थास' बिसं आलु अमा बेदर दिनैना लोगोफोर नै जोंना हिन्जाव गोदाना मेहेन्दी फुनदों बाजै लोगोफोर मैया मेहेन्दियाव थांनानै फैनानै माने जा मोनाबायमोन ना बेनिखायनो आङो भिडिअखौ माखासेखौ होफिनासै ओमफ्राय नै दा फुं जाबाय ओमफ्राय जोंना दिनै ओंख्रियाव दङ ओंख्रिया नैबेयो थास' बिसं आलु अमा बेदर मादैमोननिसो ओमफ्राय नैबे ना बाथोनाबो बे बाजै देनाय बाजैमोननि ओमफ्राय नैबेयो जोंनि न'नि सिब्रु बिबारजों नाथुरजों ओमफ्राय नैबेयो लाफा मैद्रु ओमफ्राय जानोसै दे लोगोफोर भिडिअखौ दसेनो नायबावदो ओमफ्राय मेहेन्दिनि भिडिअआ माबायदि लोगोफोर ओमफ्राय माबायदि नुदों कमेन्ट्सनि गेजेरजों खोन्थाहरदो दे आंनो बयबो लोगोफोर ओमफ्राय भिडिअखौ बयबो लाइक खालामनानै होदो दायो होमबा आं जानोसै दे लोगोफोर थास' बिसं ओंख्रि जा गोथाव सङो बैसिनि मादैया फाग्ला बायदि गोथावलै आं हाबायावबो जानानै फैदों मैया मोनायाव अमा गोरानलायबावसो सिब्रु ना बाथोन खानायाबो डिस्टार्बसो माबायदि नुवा लोगोफोर आंखौ मेहेन्दियाव खोन्थाहरदो आं बिदिल' फुनजादों ओरैनो आरो हाबा दंबावोसो मोनसे गामियाव आं खोन्थागोन भिडिअआ गामिनि हाबाया दिनै मेहेन्दी दङ आरो मेहेन्दी फुनबावनांगौसो दा गामिनिया हिन्जाव गोदान लायबाय हौवा गोदाना लायबाय ओमफ्राय दा जोङो हिन्जाव गोदाना सफैबा मेहेन्दी फुनगोन आरो ओमफ्राय हाबाया गाबोन ओमफ्राय मैया आं मेहेन्दियाव थांनाय सिस्टारनियाबो हाबाया गाबोन बबे मोनसेयाव थांख'नो जाबाय हाबायानो जोबा जा बुरजा हाबा दं बुरजा माने आरो मोनसे दंबावो जा गोथाव मोनो थास' बिसं ओंख्रि जाखांथ'बाय लोगोफोर दायो नै जोंना हिन्जाव गोदाना सफैबाय लोगोफोर आङो भिडिअनि गेजेरजों दिन्थिलांगासिनो दङ सिगां जों एसे फुननानै लाग्रोदों नालाय बेनिखायनो नै हिन्जाव गोदाना जोंना माने मेहेन्दिखौ फुनगासिनो आरोना लोगोफोर हनै आखाइखौ हाहां जाबाय माने हाजोबथ'थाराखै आरोना ओमफ्राय एसेनो भिडिअ देखायबाय आङो नोंथांमोननो नै जोंना बाजै गोदाना बेनो दायो आङो एबार आखायाव हाबा आं आथिङाव फुननानै होनोसै आरोना लोगोफोर लांदांदां नुयोना बेनिखायनो आंबो एफा आखिनो रोङा थेवबाबो आङो जा जेसेबां हायो बेखौनो माने आंनि नाजानायजों ओरैनो एसे मोजां नुनायनि थाखाय आखिनानै होबाय आरोना लोगोफोर कमेन्ट्सनि गेजेरजों खोन्थाहरदो आंनि भिडिअआ माबायदि जादों आरो मेहेन्दिया माबायदि जादों आरोबाव आं खाथियाव देखायबावगोन दे लोगोफोर नै मोजां नुबाय जा समायदों बे माबा माला खेराजों दखनाजों जि बेरदोंना लोगोफोर जा मोजांबो नुदों ओमफ्राय जोङो एकदम हरावसो फुननाय जादोंना बेनिखायनो बाबाय भिडिअफोरखौबो गले गले बानायबाय थानो ओमफ्राय जा एसे बानायदों बेनोसै आरोना लोगोफोर जि अलसिया जाबाय आं दाना भिडिअखौ बानायनो बाग्रा जाथारबाय होमबा लोगोफोर भिडिअआ जोबथ'सिगोनलाय आंना खोन्थाहरदो माबायदि आरो जोंना बाजै गोदाना माबायदि बेखौबो कमेन्ट्सनि गेजेरजों खोन्थाहरदोलाय दे लोगोफोर नै
जा मोजां नुखाबाय फुनजोबनानै बिदि गोसोम गोसोम थायोबा जा मोजां नुयोना माने फुन गोदानाव भिडिअ बानायबा मोजां नुथारो जाबाय दायो जोंबो थांनोसै लोगोफोर जा हर थौबायना बाजेनाबो कमप्लिट जाखाजोब्बाय नालाय जा समायदों दे होमबा लोगोफोर भिडिअआ जोबथ'बाय दे दिनै बयखौबो बाय बाय